दाहाय जोंनिया शुटिंगा जोबथ'बाय ओमफ्राय दाहाय ड्रेस चेन्ज खालामनोसै ओमफ्राय दसे रेस्ट लानोसै आरो मेंबायनो फंबायाबो ओमफ्राय आंखौसो भिडिअ लानो दोनबावबाय मेंनायखाय Midnight, wasted, friends all around, faded, like we've got nothing to lose. Strangers in my sheets, wake up, rewind and repeat. But I'm still caught up on you. Nothing really matters. Hey guys, good morning. Nay, ini punya Sam kamani nay shooting खालामगासिनो. Nay punya shooting खालामगासिनो. ओमफ्राय नैबे भिडिअ आरोना आंनि जिबिआर प्रडाक्सन चेनेलाव मोनसे फैगोन आरो जुरियाबोनि जुरि क्रिएसन इउटुब चेनेलाव फैगोन. स' मोननैयावबो फैगोन आरोना मोनसे ओमफ्राय दासो हाब जाबाय ओमफ्राय नैबे जाबाय जानि न'आनो जाबाय ओमफ्राय जोंनियाव माइबारियाव शुटिं लागासिनो ओमफ्राय न'आवबो एसे लाबाय आरोना गाइस दायो जों नाय फुख्रिफोराव थांना शुट लागासिनो नै जोंनि बिथाङाबो ब्लग खालामगासिनो जोंनिया ब्लगार बिथाङा हा चटु नैबे जानि चटु फाइनाली गाइस नै दायो जोङो लकेसनाव मोनफैबाय स' नियाव लागोन सानदों आरोना ओमफ्राय बारखौ नाय जि मोजां बार फैदों नायनि वाव खोलो दे चलो रेडि जा दे ज'दोनो आयौ बारा नाय जि मोजांखा Remind me that I'm on my own, and I don't know what to do. Thoughts are useless. Okay, ready? Trying to make it through this. ठीक जादों बतारे उरि दाहाय जोंनिया शुटिंगा जोबथ'बाय ओमफ्राय दाहाय ड्रेस चेन्ज खालामनोसै ओमफ्राय दसे रेस्ट लानोसै आरो मेंबायनो फंबायाबो ओमफ्राय आंखौसो भिडिअ लानो दोनबावबाय मेंनायखाय ओमफ्राय नायबाय थादोना ओमफ्राय ना भिडिअ खालामग्राया जों सानैल'खासो रावबो थाखाया बिफङा खेबो बेनिफ्राय बिब'आ मोसायो ओमफ्राय नायलांबाय थादो दे नै गाइस जोंनिया नै ड्रेस चेन्जआ जाबाय स' जों दा फिन थाफिनसै फुख्रिफोराव थ' फिन दैखौ बारलांसिगोन आरोना ओमफ्राय दैजों एलदोंमोन दैजों दाइजों इथलानोसै आरोना गोजानथि Because you need me and I need you. That's just my point of view. दाहाय जोंना जोब्बाय सुदा बेनिफ्रायनो किउट आयंमोन बाबुमोन दङ बेनिफ्राय बाजैमोन आनैया मादैमोन दं गासिबो आयं मोसाना मारै नांखो दामनांबाय बाय बाय होनदे बाय बाय लाभ इउ अल होनदे लाभ इउ अल मा खालामदे दे दिब्या खाम दे गासिबो खाम दे मायमोन खाम गासिबो लाभ इउ अल मा खालामदे Bye bye guys, bye bye, stay tuned, faigasini video, so stay tuned.